जोंनावथ' दाबो बेबायदि प्रमान गैया जोंथ' नायगासिनो दङ ब्लक कमिटिफोरखौ स्ट्रिक्ट मोनसे अर्डार हरदों जोङो बेबायदि दङबा जों बेखौ केन्सेल खालामनानै जोङो गुबुन मानसिफोरनो होनाय जागोन आरो सोरबा प्राइमारि सोरबा ब्लकआ जुदि बेबायदि मानसिखौ डाबल सेलेक्सन खालामदोंब्ला आंनाव जुदि डाटाया सफैयोब्ला आङो चिफ सारजों रायलायनानै जों बेखौ केन्सेल खालामगोन इमिडियेटनो आरो गुबुन मानसिनो जोङो चेकखौ होनाय जागोन आरो जोंनि थांखिया जाबाय जायफोर मानसिफ्रा स्किल डेभेलपमेन्ट सार्टिफिकेट दङ अलरेडि स्किल पार्सन ट्रेनिं लाखानाय मानसिफोर बिथांमोनखौ जोङो रांखान्थि बिथिङाव जौगाहोनायानो जोंनि थांखि जोङो बेबायदि न'खरसेयाव सानै साथाम होनानै जोङो मिस इउज खालामनाय नङा दा बेनिखायनो आंनाव जुदि डाटाया सफैयोबा आङो चिफ सारजों रायलायनानै बेखौ केन्सेल खालामनानै गुबुन माने मोनथावना जायफ्रा स्किल दङ बेबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो माने 2 लाख थाखाखौ होनाय जागोन आरोखि बिपिएफ सरकारा जोबनाय जोबैयाथ' रायजो राजानि आखायावसो सरकारानो दाखाबाय सरकारानो सोलिगासिनो दङ जों एबसुलुट मेजरिटि देरहादों जोङो माबोरै बबे जुक्तिजों बिपिएफआ जोबनांगौ जाखो इउपिपिएलआव टिकेट लाग्रा मानसि गैलानो इउपिपिएलनि टिकेट लानो थाखाय बिथांमोना जबरदस्ति केन्डिडेट नागिरगासिनो दङ ट्रेक्टरनि सिङाव रावबो इलेक्सन गेलेनो गोसो गैला गावसोरनि गेजेरावनो दायो बिराद गुलाय गुजाय माने ट्रेक्टरनि सिङाव इलेक्सन गेलेब्ला देरहाला बे खोथाखौ गिनानै दायो इउपिपिएलआव टिकेट बिग्रा मानसियानो माने गैया जानानै दङ आरोखि जोंनावसो फैनो नागिरदों गोबां लिडारफ्रा जोंनाव मेसेज हरगासिनो दङ जोंनि लिडारफोरजों जगाजग खालामगासिनो दङ जोङो खिन्थु गिदिर गिदिर लिडारफोरखौ नाङा होननानै बुंगासिनो रायजोखौ लागोन जोङो पाब्लिकखौ लागोन प्राइमारि लेभेलखौ लागोन जोङो खिन्थु बिथांमोननि इउपिपिएल दिनैनि बेबायदि गिदिर गिदिर लिडारफोरखौ जोंनो नाङा खुनु प्रयजन गैया आरो बिपिएफ हान्जानो तायाव 15ताबो देरहागोन जोंहा एनडिए एलायन्स दङ नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स बिथांमोनजों जयन्टलि इलेक्सन गेलेगोन आरो बिपिएफ हान्जाखौ फेजेननो थाखाय दायो आथिखालाव बिटिसिआव माने स्ट्रं अपोजिशन पार्टी दायो गैथ'वा बिपिएफआनो स्ट्रं जानानै दङ नाम्बार 1 आरो जोंनो रुलिं पार्टीखा आरो जोंखौ फेजेननो हानाय बेबायदि गोहो गैया रायजो राजाया बिपिएफखौ मोजां मोनो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायखौ रायजोफ्रा मोजां मोनो आरो दिनै बिपिएफआ गोहोआव फैनाय लोगो लोगोनो जोंनि बड'लेण्डआ बासिबाय नङाबा जोबस्रांनोसैमोन 6 सिडुलनि पावार एन्ड फांसना थांजोब्बायमोन दिनै माने बिपिएफआ सरकाराव फैग्रोमोना जोंनि 6 सिडुलनि पावार एन्ड फांसन बेयो माने दिनै माने इनटेक जाफिनबाय थाफिनबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै माने बयबो सान्थियै माने जौगानायखौ मोनगासिनो दङ आरोखि आरो गोबां जौगागोन नैबे नेक्स्ट 5 बोसोराव ओरैबायदि जौगानाय नुगोन नोंथांमोना माने मोनसेनि उनाव मोनसे जोंनि डेभेलपमेन्टआ बिराद स्पिडाव माने जौगालांबाय थागोन आरोखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिपिएफनि बानजायनायाव दिसपुर सल' जात्रा बे हाबाफारिखौ क'क्राझारनि जानागावआव खुंनाय जादों आरो बे हाबाफारियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे बिपिएफ दोलोनि गोबां माने दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि हाजार हाजार माने रायजो राजाफ्राबो जोबोद माने रंजा खुसि बाहागो लाफैदों दिनै हाग्रामा महिलारि सारनिबो जोनोम सान बे जोनोम सानखौबो दिनैनि मेलनि जौस्राङावहाय माने फालिनाय जादों रायजो राजाफ्रा बयबो मोजां मोनदों रंजादों हाग्रामा सारनिबो जोनोम सानजों लोगोसे दिनै बिपिएफ हान्जानि बेसेबांबा गेदेर मोनसे रेलि दिसपुर सल' जात्रा बे हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो जोंना थांखिया बेनो जे बिटिसि ओनसोलाव गासै 15टा एसेम्ब्लि माने सिट दङ बेनि मादाव 15टानि मादाव 15टा जोङो एमएलएफोरखौ देरहाहोनानै बिटिसि ओनसोलनि जौगाखांनायनि खामानि मावनो थाखाय जोङो दिसपुराव फाथायहरगोन आरो खमैबो 4निफ्राय 7सिम जोङो माने मिनिस्टार बिना लाबोनानै जोंनि बिटिसिखौ जोंनि बड'लेण्डखौ जोङो जौगाहोनायानो जोंनि थांखि आरोखि लाइमोनफोरनि 2 लाख होनाया सोलिबाय थागोन दाखालि बावै टटेल 5,000 जोङो अलरेडि माने चेक होबाय आरो इलेक्सन जोबग्रोमोना आनादार माने 15,000 15,000 लाइमोनफोरा माने 2 लाख थाखा मोननो हागोन प्लास माने जोंनि बिटिसिनि आरोबाव माने एडिशनेल 5,000 चिफ मिनिस्टारा होलांनाय 15,000 प्लास जोंनि बिटिसिनि 5,000 बे फैगौ बोसोराव नेक्स्ट माने बोसोराव गासै 20,000 20,000 लाइमोनफ्रा साफायाव 2 लाख थाखा बिथांमोना मोनगोन आरोखि बेयो कन्टिनिउ प्रसेस बियो सोलिबाय थागोन जोंनि सरकारा जेसेबां सम थाबाय थागोन
इसिबां समसिम माने 2 लाख थाखा होनायनि हाबाफारिया सोलिलांबाय थागोन आरो जोंनि बिटिआर। लाइमोन आफादनि अशक गयारि आरो बिथांमोना बायदि बाथ्रा बुंदों जे 2 लाख लाइमोनफोरखौ थगायबाय होननानै। अशक गयारिया माने बेसलेस खोथा बुंग्रा मानसि। इउपिपिएलआव बेबायदि मानसिया गोबां दङ अशक गयारिमोन बायदि आरो बिथांमोन बायदि बेसलेस खोथा बुंग्रा जुक्ति गैयै खोथा बुंग्रा मानसिया इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव अभाब गैया आरो बेनिखायनोथ' बे बिथांमोनखौ माने रायजोफ्रा गाज्रि मोनो। 5 बोसोर गोदान गोदान सरकार सालायनायावनो बिथांमोनखौ रायजोफ्रा दिनै बिटिसिनिफ्राय माने बिदाय होबाय आरो बिपिएफ नङाब्ला जोंनि बड'लेण्डआ जौगानाय नङा, जोंनि बिटिसिआ जौगानाय नङा, बे खोथाखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोनथिखागौ आरो बेनिखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा नांगोलनि सिनाव भट थुनानै दिनै माने 28 जन एमसिएलए देरहानानै एबसुलुट मेजरिटि लानानै दिनै सरकार सालायहोदों रायजोफ्रा। इउपिपिएलनि बेबायदि आखलखौ बयबो मोनथिखागौ। बेसलेस खोथा बुंनाय, गाज्रि गाज्रि खोथा बुंनाय बे इउपिपिएल दोलोनिनो आदर्श नीति बायदिखा आरोखि।